बे इंलिश मेकारस ना आरा मोखां देखायो इंलिश मेकार सेंग्राफोर सोरनि हाबा लावसेन नङाब्रा ना मोजांखौ दानसोरांनि हाबा गेट बानायग्राया नोंसोरनो बबेनि बाबुमोना दतमानि सारियालि नङालै दतमासो गेट डिजाइना नोंसिनि ना बरिया जादोंलै हेभि निउ मडेल आच्छा बिदि बिबार थुजोबगोन आरो ना आच्छा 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 अखा हाबाथ' बिबारा सिरिजोबगोन नायबा बे इंलिश मेकारस ना आरा मोखां देखायो इंलिश मेकार हाबानि माला सौफैजोब्बाय दानसोरांना जाबाबो जाख'नो हाया